हेलौ गाइस, नैबे जों लागोनि खेराइसालियाव खामानि मावनो थांगोन नालाय जों थांनोसै नायलांदो। नैबे जों लागोनि रायजो गारजानि बेदरजों खिस्रिजों जाग्रोनायनि गाइसमोन नायलां। बेखौ जाखांनानै नै बाबा गणेशनि जाग्रा आदार मोदाय होबावबाय नालाय मुला। नैबे गणेश बाबानो गथ'जोबाखै नालाय दाबो नैबे होबाय आरो आं मिथिया मा मा मोदाय आं सोङाखैबो, गावसोरखौ बुंहोआखै। अमा खर'जों बे गोसोम गोसोमा आरो नैबे होगासिनो दं आरो लाइन लाइन मामा न'सा न' बायदिसिना सबाय देरा बायदि बियो। आरो होदोंसै नै दिनै बेहायनो नैबे सनानि दिनै रावैगिरिनि बुलिफोर दिनै बेहायनो नों नै दिनै बेहायनो खाजि बुख्रि बानायनानै नैबावनो दिनै रासिखौबो गथायनानै होदों आरो खाजि बुख्रि बानायनानै सनानि दावदै रंगिना संगिना गय फिथाइ सोआखै फुरा माहाय गय फिथाइ सोआखै नों बाहाय लाबो देलाय नायलांदो, बानायगासिनो दङ। बेलाय बे गणेश बाबानि जाग्रा जाहैदों। नैलाय दावदै मन'ग्रा दङ, साजायनाय बायदि बायदि खालायदों आरो मोदायफोरखौ आं मिथिजोबा नालाय। नैबे गोलेर राजा जाहैदों बे दावदै मन'ग्रा। बेलाय अमाया बेखौ होखांबाय आरो दहाय। बेलाय दाउसा फारौ साहा लोंलायदों ज'नो जों जानजि फिसा